Hello friends, welcome back to my vlog. गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि ब्लगाव फिन खनसे बराय हरग्रोनाय थाबाय लोगोफोर। दिनै मोनायाव जोङो बोराय बुरैजों आंजों दुब्लियाव बेरायफैदों नै लोगोफोर। दै नायफैदों। दिनै दुब्लि देखायनोसै आङो जानि दुब्लिखौ माइआ जादोंना जायाखैथाय लोगोफोर। फैनायानो जायाखै, दैया दंना गैया बेखौ चेक खालामनो फैदों आरो। दा नोंथांमोननो देखायलांनोसै आङो। नायबाय थादो आंनि ब्लगखौ जोबजासिम। दुब्लिया जों सफैबाय। बेनो आरोना जाना माइआ। खदाल लाबाय आङो, ओमफ्राय एन्जर हाग्रा दानगासिनो दं आरो। दैयाथ' दंजोबो, आलि बायनाय ना बायाखैखौ नायनोसै। नै एम्फौबो जादों लोगोफोर जोंना माइआ। नालाय राननो बेमार जादों। ओमफ्रायना माइआ जौवाखैनो देग्लाय। लास्ट जादों गायनाया दै गैयैखाय। ओंखायनो बारा जौगाखै आरो। बे जाबाय माइब्रा गायदों जोंहा एसे 1 बिगासो जागोन आरो माइब्राया। हाग्रा दानदों आरोना हिन्जावआनो। आं ब्लग लागासिनो दङ, नायगासिनो दं आरो। अबे लावगोनथ' आरो। सप्तासे जाबायना जों फैया नायदो। बे जराव जादों एसे माइआ। आगोल थांगोन दै दंना गैया। दै दंजाबो एसे एसे। एम्फौ जानाया गुफुर गुफुर जाजोब्बाय। मुलि सारनांसिगोन गाबोन। ओइलायनो लोगोफोर नुदोंना नै नुबाय, गुफुर जाजोब्बाय जारा गुफुर गुफुर जाजोब्बाय। एसे मुलि साराबा जानाय नंला बेयाव। दैयालाय दंजोबो, आलियासो बायदोंना बायाखै। बेनो जाबाय जाहानि पानि खेथि दुब्लि लोगोफोर। दुब्लि बै हाजोसिम जोंहा बे सुला मोनसेल' बेल'सो। बे मालायनि जाबाय मालायनि, ओमफ्राय बियो जाहानि आरो। दैया दंजोबो, सिन्था गैया। दा एम्फौनि मुलि सारनांसिगोन आरो। आलियाबो बायजोबाखै। बायनाय नुवाखैथ' आं आलिखौ, नङाबाथ' बायजोबनोसै मोनो फैबानो। एन्जर थाबोबाय जा। नै लोगोफोर बेयाव दै गैया। बे दुब्लियाव दै गैया, आलि बायनाय जादों बियो। बेनिखायनो दै गैया, राननानै दङ। सोनोबो दा मालिक दंफैयो, मालायनि दुब्लिनिफ्राय सोनो हाला। बायनायाथ' बायाखैलै, दंजोबो दै। मुलिल' सारनांसिगोन गाबोन सारफैनोसै। सेस बेबायदि रखमबाथ' माइखौनो मोननाय नंलालै। माइआबो जौवाखै बारा। सेस गैला। दं बेयावबो दं, दंसाबो दैयालाय। बेयाव दै गैया, आलि बायबाय बेयाव। बे जाबाय मोजां फारसेथिं। नै लोगो बेयाव दै गैया, बिसानाव दं नालाय। फुरा बायखानाय बियो, बायखानाय। बायखानाय दंजोबो। सेस बायाखै बायनायाथ' दै दंजोबो, फारसेथिं गोजौना फारसेथिं गाहाय। बेनिखायनो खोनो हायाखै आरो। जोङो दुब्लिनिफ्राय फैबाय। दुब्लिनिफ्राय फैनानै दा दाउनो, हांसोनो आरो अमानो आदार होलायनोसै जोङो लोगोफोर। एबार लोगोफोरनि माइ लाबाय, दाउनो होनोसै, हांसोनोबो होनोसै। ओमफ्राय बेयो सासे लाबाय अमानि आदार लगायगासिनो दं नै बुरिया। दै लादे हांसोनो। नै दाउआ जोंना एसे गोनो जोगो। दाउनो बेयाव होलांसै ना। ओमफ्राय बे हांसो न'नि ना साफा? बबेथिं गखो बेलाय?
गेदा दाना खुलिदो नै जोंना दाउआ हांसोआ फैबाय र' मेलानो एक्सट्रा होनांगोन मेला पार्टिनो फैदो नै लोगोफोर जोंना हांसोआ आरो फिसा दंबावोसो चलो फैदो आजा दाउनिब्रा बियो बे हांसोनि दै हो आरो बेयाव सेस दै होबाव आदार सेलायलाबायलाय दाउनि जाबाय जा बुरजा जायो बेयावनोथ' दङ ओइलै हनै जानो रोङा बिसोर बेयाव ओइलै नुवाखै नों खाथियाव गाख्लायखायो माथो लाबोदो अमानो लाबोदो दाउआ बेथ' दाउलायाथ' फैखागोन माथो बियो दाउलायाथ' फैखागोन अमा राजानो हैनोसै एबार अमा राजानो फख्रिया जि मैलाखा दैयानो आरो लाबोनांसिगोन गाबोन जा लेथ्रा जादों आरो फख्रियानो जा मैलाखा अमाया सेर उरा होनानै उरजोब्बाय खादो बेयावनो थाथोंलै मासेल' अमायाबो जोंना सिस खम बुखादों बिना cakap होनलायथारदों जानायानो बाबा थलायथारबाय फामफ्रेजोब्बाय आरो मोसौ गोरलै बे मोसौ लाबोगासिनो दं बाबामोना जानाया बोरै जाथारदों नै मुखौ लांखानोसै आङो जाय हनै माखासे अखारजोब्बायसो आंनि ब्लगखौ बेयावनो दोनथ'नाय जाबाय आंनि ब्लगखौ माबादि नुदों लोगोफोर लाइक आरो साबस्क्राइब खालामनानै होदो मोजां नुदोंब्ला शेयार खालामनो दाबाव लोगोफोर बिसिमसै आंनि भिडिअआ बाय बाय